बे सावगारियाव होनाय सुबुंखौ नोंथांमोना सोरबाफोर सिनायोना? बे सावगारियाव होनाय सुबुङा ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबायदि मोनसे पस्ट लिरनानै हगारदों, नोंथांमोना पस्टखौ फरायनो हागोन। पस्टखौ फराय। बिथाङा लिरदों, लान्थाखौ सानसे गावथारगोन, एसे मेजेम जाबावथों दे, ओरै होननानै लिरदों। बिथांनि मुङा जितु बसुमतारी। बिथाङा बबेनि मिथिया आरोना। जायखिजाया बिथाङा ओरैबायदि सासे मानसिखौ थांखिनानै लिरदों दि बिथाङा गावनो मिथिया जानांगौ मा लिरफ्लांखो। बिथांनि जितु लिरनाय पस्ट जायखिजाया ससियेल मिडियायाव, इउटुबाव, फेसबुकाव, बायदिसिना जायगायाव गोसारला जोबगासिनो दं। ओरैबायदि मोनसे गिदिर गोरोन्थि मावनानै लाबाय। जायखिजाया गावनि गोरोन्थि, गावनि फेसबुक पस्टआव लिरनायनि थाखायनो बिथाङा गोजा न'नि आलासि जानोबो हागौ। मानो होनोबा बेफोरबायदि सासे मानसिखौ, गेदेर मानसिखौ जायखिजाया थांखिनाया जोबोद गोरोन्थि। बेफोरबायदि खुगाजों खुगा रायलायनायनि उनाव ससियेल मिडियायाव लिरनानै माने पस्ट होनाया जोबोद गोरोन्थि। मानो होनबा साननैसो सिगांनो गोबां मानसिफोरा हेमन्त बिश्व शर्माखौ बायदिसिना गाज्रि गाज्रि रावै ससियेल मिडियायाव सोरबा भिडिअ बनायना हगारदों, सोरबा फेसबुक माबायाव पस्ट खालामनानै हगारदों आरोना। बिसोरो गासिबो गोजा न'नि आलासि जाजोब्बाय। आरो बे हेमन्त बिश्व शर्मा, जायखिजाया हाग्रामा, सोरबा प्रमद बर', बिथांमोननि बागै बेफोरबायदि पस्ट लिरनाया जोबोद गाज्रि। बिथांमोनल' नङा, जेसेबां मानसिफोर दं बेफोरबायदि फेसबुक पस्टआव थांखिनानै लिरनाया जोबोद गाज्रि। मानो होनबा बेफोरबायदि लिरोब्ला माने गावखौनो गोजा न'नि आलासि माने जानो लुबैनाय बायदि जायो आरोना खोथाया। मानो होनोबा बेफोरबायदि लिरनाया जोबोद गोरोन्थि। जोंनि गेजेराव बेफोरबायदि लिरनाय मानाय भिडिअ बानायनानै हगारनाय गोबां सोलिगासिनो दं। आरो बेजोंल' नङा, बायदिसिना खामानियावबो बर'फोरा गावबा गावनि जितु दायखौ गावबा गावनो मावनानै लानाय जों नुयो। सोरबा हाग्रानि दाउ माबा माबिखौ मैहुर खालामो। मैहुर खालामबाय, नोङो जादो सिरि सिरि। बेखौ माने मा खालामो, ससियेल मिडियायाव माने फट' खेबनानै हगारनो मोनागौ मानि गोजोननायखौ मोना आरोना। ससियेल मिडियायाव जेब्लासिम फट' मोनसे होनानै आपल'ड खालामनो हाया अब्लासिम गोजोननाय मोना। नाथाय बे मोनसे फट'आनो लास्टाव गावखौ मा खालामो, गोजा न'नि आलासि जाहोयो आरो। नोङो हाग्रायाव बबेबा मासे जुनारखौ बुथारबाय, बुथारनानै बेजों मोनसे फट' हगारबासो थारमाने बियो गोसोखौ ओरैबायदि खान्थि मोनो। नाथाय बे खान्थिया दसे समनि थाखायल'। नाथाय बै मोनसे दागोआ ससियेल मिडियायाव ओरैबायदि भाइरास जानानै गोसारलाजोबो। थिग बेफोरबायदिनो जितु बसुमतारीया ओरैबायदि मोनसे गोरोन्थि मावदों, बे पस्टआ जायखिजाया जेरावबो ओरैबायदि मोनसे भाइरास जानानै गोसारलाजोबदों आरोना। नाथाय माला हगारनाय बेखौ आङो गोबां मानसिनि फेसबुक पेजनि गेजेरजोंसो मोनदो आरोना। माला हगारनाय, दिनै मैयासो हगारखो ना दिनैसो हगारखो आंबो एक्जेक्टलि मोजाङै मिथिया। नाथाय बे हगारनानैथ' खुसिखौ मोनबाय, बेयाव गोबां मानसिफोरा गोबां कमेन्ट खालामबाय। नाथाय बिनि फिथाइखौ बिथाङा दा मोनजानो थांगासिनो दं। गोजा न'नि आलासि जानो थियारि जानानै थाखादो। खारखोमाबाबो खारखोमाख'नो हानाय नङा। बबेयाव खारखोमानो नोंलाय? अल इण्डियानि गेजेराव बबे जायगायाव खारखोमानानै सानबेसे थानो?